morning everyone. Asa खालामदों बिसोर बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ। आं दा सासे लोगोनाव थांनो ओंखारदों आरोना गामियावनो। ओमफ्राय लोगोजों एसे खोथा सावरायलायनांगौ दङ फिसाज्लाफोरनि फरायनायनि बागै। बेगाव लोगोजों लोगो मोनथारिया गोबाव जाबाय, बेनिखायनो आं सानबाय दा लोगोआ लिंहरनायखाय आं दा थांनोसै। लोगो हमनानै रायज्लायनानै दसे रायज्लायखांनायनि उनाव आं बाजाराव थांसै। बाजाराव थांनानै फिसाज्लाखौ लाना फैखानोसै आरोना लोगोफोर। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थानो लुबैदों। बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। लोगोफोर आं दा गारि सालायनोसै आरोना। गारिखौ आं सालायनानै लागानोसै। दा लोगोनि न'आव मोनहैबा नोंथांमोनजों लोगो मोनसिगोन। स' फाइनालि लोगोफोर आं नै दा लोगोनि न'आव मोनफैबाय। आंना लोगोआ खारखाबाय, माने नुजाथारानो दुगैखांनायखाय। ओमफ्राय आं बिसानि बर' फेक्ट'रिखौ खोन्थानोसै आङो लोगोफोर। बिसोर बर' फेक्ट'रि दङ, नानि बरफ मोनगोन। गरम बोथोराव जाग्रा बरफबो मोनगोन आरोना। स' नोंथांमोनहा लांफैनो हायोबा लांफैनो हागोन र'। स' बिदिब्ला आं नानि बरफखौ खोन्थानो लोगोफोर। नोंथाङा दा एसे नै बेयाव मा खालामो? नानि बरफखौ खोन्थालाय। नानि बरफआ नैबे लोगोफोर। सोरबाफोर लांफैनोबा लांफैनो हागोन आरो ना। दा फ्रिजआव सोसिगोन नोंथाङा। सोलिगोन नालाय बे नानि बरफखौनो दोनो आरो। नै दा फ्रिजआव जाबना दोनबाय आरो जायनो लांफैनो मोनगोन आरो। सोरबा नांगौबा लांफैनो हागोन। बिराद जन्थ्र फन्थ्र लोगोफोर। नायनायाव स' नुयो, नाथाय बरफ फेक्ट'रि बानायनो थाखाय बेसेबां बुस्थु नांगौ। नै जाग्रा बरफबो मोनगोन आरोना लोगोफोर। नैबेयाव गाइखेर गलायो लोगोफोर। नैयाव गाइखेर गलायो आरोना। बेयो गाइखेर गलायग्रा मेचिन। नैबेयाव गाइखेर गलायग्रा मेचिन लोगोफोर। ओमफ्राय नैथिंजाय मेचिन सालायो। स' लोगोफोरा गरम बोथोराव बरफखौ माबायदि खालामो, माबायदि गाइखेर गलायो, मा होयो, आं बेखौ नोंथांमोननो फारसेनिफ्राय खिन्थाजोबगोन आरोना। जुदि सोरबाफोर नायनो लुबैदोंबा कमेन्ट बक्सआव खिन्थाहर लोगोफोर। आं गासैखौबो फारसेनिफ्राय माबायदि बानायो, मा होयो बरफ बानायनायाव, मा नांगौ जायो, मा गाइखेर होयो, बेखौ नोंथांमोननो आं सब खिन्थाजोबगोन आरोना। नांगौ जायोबा नोंथांमोना कमेन्ट बक्सआव खिन्थाहर, आं गरम बोथोराव खिन्थागोन आरोना लोगोफोर। बारा बुरजा नङा। कल, कबि, दुन्दिया, ओमफ्राय नैबेयो लंकाटाखौ बेदर, आलु गोरलै, मटर, सबाइ गोरलै, गाजर लोगोफोर। आंनि बाजारा दिनैनो बेनोसै। नै फिसालाना मोनसेयावनो 50 थाखा नुदोल्स। मोनाबानो फैया आंना फिसालाया। थेंक इउ मामिनो। नुदोल्सान देखो जाना देखले।
बिराद सोलाय माने लुगैजोबबाय माने बोरैबा जाजोबबाय माने आजा आजा बेटा बेबायदि टेस्टि लोंबाय बाथोन देना लादो दुन्दिया बाथोन लोगोफोर अन्नानै भिडिअखौ शेयार खालामनानै हो लाइक मोनसे खालाम ओमफ्राय कमेन्ट हरनो दाबावा ना लोगोफोरा आंनि भिडिअखौ मोजां मोना नामा मोजां मोनो ना मोना लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनांगौ मोजां मोनबाबो मोनाबाबो खिन्थाहरनांगौ लोगोफोर होमब्ला नोंसोरनि कमेन्टफोरखौ नुबा गोसोआ मोजां मोनो लोगोफोरा साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर जुदि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो लोगोफोर आङो भिडिअ मोजां लाबोनो हायाखै लोगोफोर नोंसोरो आंखौ थगायदों सानगोन आरो ना लोगोफोर सानफ्रामबो मोनाबाथाय लोमजायो माने आङो दा मोनाबिलिनि 5टा 6टानिफ्राय जालायसिनोसै ओरैबायदि खर' गिदिङो माने बुंनोनो नाङा आरो ना खर' गिदिंनानै माने गोलैहां मोनो आरो ना ओमफ्राय एकदमबारे बोरैबा मोनसे मोनो माने लोगोफोर ओमफ्राय एसे मोनाबाथाय माने आङो आखायाव थफ्ला गानजोबनांगौ आरो ना होमबासो माने एसे मोजां मोनो माने ओमफ्रायो एकदमबारे बोरैबा मोनसे जायो माने बोरैबा मोनसे माने गोसोआनो माने बोरैबा मोनसे फिल जाखायो माने बोरैबा मोनसे सोलायखायो माने मानि थाखाय बेफोरबायदि जाबाय थादों आं दा टाइमबो मोनाखै जेरावबो थांनो एसे एनै खायसे प्रेसार माबाबाबो जायोना प्रेसारफोरनिफ्रायबो जायो डक्टरनि खाथियाव मोजां चेकआप खालामहैनांगोन मा जादों बेखौ मोजाङै नायनांगोन माने बोरैबा मोनसे लोमजाखायो माने एकदमबारे नोंथांमोना जाफ्लादों बा बुंफ्लादों सानगोन आरो ना लोगोफोर जायसो जायो बिसो मिन्थिना लोगोफोर आंनि देहाया नायनायावसो आङो थाग्रा बायदि मटि नुयोना आंखौ नायनायावसो ओमफ्राय आं माने बिराद दुरबल माने लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर जों साहाखौ लोंनानै लाबाय थानोसै दसे उनाव लोगोफोर बिदिब्ला जों दा साहाखौ लोंखांबाय साहाखौबो जाबायानो बिराद जानाय बायदि मोनबाय बारा जाबाथाय बिदि बुरजा मोनो आं गेस जायो हरजों जाया मोनो ओरैनो बेमारिखा जानानै लाबाय दा हराव मा जायो बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअनिफ्राय बाय बाय लोगोफोर दा बाय बाय आरो जोबथारनाय बेखौनो बुंनो सानो लोगोफोर नोंथांमोनहा जुदि आंनि चेनेलाव सोरबा गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोफोर आरो लाइक शेयार खालामना दाबाव लोगोफोर आरो कमेन्ट मोनसे हर नटिफिकेसन बेल आइकनखौ क्लिक खालामनानै हो लोगोफोर बाय बाय लोगोफोर